सारनि सिनायथिखौ हो। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रिदि पुराम बर'। आंनि जोनोम गामिया ओरै पाठशाला गरबाकमारा। ओमफ्राय बहाय थाफैनाया दिनै 30 इयार्स जाबाय। दा बहायनो पार्मानेन्टलि दङ आरो। आंनि गामिनि मुङा माइदांस्रि आरो दा थानाय जायगानि मुङा। न'खराव गासै साबेसे? दा न'खराव गासै फिसा साथाम, फिसाजो गेदेर सासे दङ, बेना मुलुगसे उन्दै, बेनि खरसा दङ, ओमफ्राय हौवा हिन्जावा दङ आरो। आंबो उन्दैनिफ्रायनो हारिमुजों नांथाबबोनाय। आं माबा मोनसे हारिनि माबा मोनसे बिहोमा होलांनो आंहा थांखि दंमोन, नाथाय आं माखासे जाहोनाव आं हास्लाबाखै। नोंथाङाबो सेरजा दामनो रोंगौ होननाया नंगौना? आं सेरजाखौ दामबोदों, दाबो दामो। बे सेरजानि दामना होनो हागोन नामा देखायनो? हागोन। दा नै आं दा औवानि सेरजा बानायदों, बेखौनो दामगोन आं दामा। नांगौबा अरिजिनेल सेरजा दामगोन आं उनाव। मोनसे समाव सेरजाखौ दामबा दुखु जायो होननानै बुङोमोन, बिनि सायाव मा बुङो? बेथ' ओंथि गैया। सेरजा दामबा दुखुया जायो, बा हारिमुनि सुबुंफोरा, हारिमुआरि सिबियारिफोरा दुखुया जायो, बे ओंथि गैया। इयो आंनि मोनदांनायाव दुखुया जागोन, नोङो बाहायनो रोङाबासो दुखुया जागोन। नों बे बुस्थुखौ नों खामानियाव बाहायनो रोङाबा, आरो नों रोंसार जानानै जुदि खामानियाव बाहायनो रोङाबा, नों दुखुया जागोन आरो। मोनफ्रोम आयदाजोंनो दुखुया जानाय लामायाव दङ, जुदि बेखौ बाहायनो रोङाबाथाय। जोंनि बाहायनायनि सायावसो दुखुया जानाय जायो। नों बेखौ मावा दाङा बेजोंनो गेलेबाय थायोबा, आरो नोंनि रोंनायखौ जुदि मुलुगाव देखायनो हायाबा, बेजोंखौ खामायनायनि लामायाव बाहायनो हायाबा, नों दुखुया जानाया सियर। बिदि आरो दा गेलेनायबो गेलेनायजोंबो दुखुया जानो हागोन, खामानियाव बाहायाबाथाय, मोजां खामानियाव बाहायबा, इनकामनि लामायाव बाहायनो रोङाबाथाय, सर्सनि लामायाव बाहायनो रोङाबाथाय आरो। दा बेयो सेरजा दामबाथाय दुखुया जानाय ओंथिया बेजोंनो आं कन्ट्रल खालामनो हानाय बायदि मोनो आरो जेनेबा। दा आं दुखुया जायाखै, सेरजा दामनानै आं गोबां मुलुगाव मिथिजादों, आरो बेजों आं गोबां सर्स मोनदों। आथिखालनि फरायसाफोरखौ मोनसे नाम फरायनायजों लोगोसे दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय बाहागो लानो हायो आरो सोलोंनो हायो, बेनि सायाव मा बुंहरनो सानो, मा मेसेज हरनो सानो फरायसाफोरनो? दा जोंनि मोगथांखौसो जों मोनदांदों आरो। फरायसा समाव, फरायनाय समाव जोङो हायोबा जि हायो माखासे बुस्थु जों आखायाव लोगोआव लांफानांगौ। दा जों गोबां गोरों गोराफोरा बुंदों, फरायनायजों लोगोसे नों बेस्टआव थानो थाखाय, आबां जाबां गाज्रि सानखांथिनि गोजानाव थानो थाखाय, हय मिउजिक नङाबा स्पर्ट नङाबा आर्टआव आखाइ होनाया मोजां आरो, बा होफानाया मोजां गार्जेनाबो। होमबाथाय गथ'आ गोसोम फाल्थु जानायनिफ्रायसो बासायनाय लामायाव फैयो आरो। दा बेखौनो बुङो आरो। थ' जों नुनायाव बिदि नुवाखैमोन, बियो बोरै फैखो? औ, बेयो गुबैयै जोंनि सेरजानि महरा बिदि नङा। नाथाय आं बेखौ गोदो नुदोंमोन आङो, जोंनि आबै आबौखौ, माखासे मानसिफोरखौ औवानि दाननानै, औवानिनो तार बानायनानै दामनाय नुदोंमोन आरो। नाथाय बेखौ दामथाव जाया। दामथाव जायखौ नुनानै आं सानखांबाय, औवाखौ बिदि बानायाबासो एसे मडार्नाइज खालामनानै बानायनो हागोन ना हाया। बे सानखांथिजों आङो महर होनानै मोगथाङाव महर होदों आरो जेनेबा।
नोंथाङानो बनायखादों नङा बे सेरजाखौ आंनो दिहुनदों आरो दा बे सेरजा होनना बुङाखै आङो सेरजास्रोमसो नाम दोनदों आं सेरजास्रोम थारमाने सेरजा बायदि गाबनायखायनो सेरजास्रोम मुं दोनथ'दों आरो बे रायजो राजाया मा मुं दोनबा मोजां जागोन बेखौ आंनि बे औवाजों बानायनाय सेरजाजों आं बर'नि देंखो मोनसे दामनो आखायाव लादों लोगोसे आंखौ मदद होफागोन आंनि फिसाला मुलुगसा बर'आ दे बाबा दामफा दे आलाप दामदों आं